आं सानो आर्लि स्टेजआ बहुत इम्पर्टेन्ट मानो होनब्ला फारफ्रोमबो डाइरेक्शननिफ्राय आर्लि स्टेज स्टुडेन्टफ्रा फकास नङा मोजां बुजिनो हानाय गोहो थाया बेहाय बिमा बिफाफ्रा अबे डाइरेक्शनजों थांनांगौ बेखौ देखायनाया मोजांथार लोगोसे बेफोरखौ एडभाइस होनांगौ माने कारेक्ट डाइरेक्शन कारेक्ट माबानिफ्राय रिसोर्सनिफ्राय बे ओवरअल माने सापर्टिं माबाखौ होजोबनानै होनांगौ आरो बे स्टुडेन्ट आर्लि स्टेजाव होमब्ला माने गथ'आ आन्दायनानै थाया टाइमलि थांनो हागोन समजों खारफानो हागोन आं सानो बे गाइडेन्सआ भेरि इम्पर्टेन्ट नोंथांनिखौनो एग्जाम्पल अके स' स्पेसियेलि आं माखासे बेनो ससियेल मिडिया इउज खालामोमोन जेनेबा निउस पेपारफोर बेफोरखौ नायनानैनो आं मटिभेसन जादों फर एग्जाम्पल आं बहुत साइन्टिफिक एक्टिभिटिस निउस साइन्टिस्टफोरनि टक माने बिसोरनि आर्टिकेल्स बेफोरखौ नायोमोन आरो आङो बेखौ नायनानै बहुत सेल्फ मटिभेट मोनोमोन आङो ओमफ्राय बे सेल्फ मटिभेट जानानैनो आंनाव मोनसे गोसोआव साननाय दंखायोमोन दि आं सानसे समाव माबा मोनसे रिसार्चार बा साइन्टिस्ट जाहैगोन बे सेल्फ मटिभेशनजों फैनाय ओंखायनो आं सानो जुदि सेल्फ मटिभेशन थायोब्ला रावबो नोंखौ होबथानो हानाय नङा आरो नोंनि थांखियाव जास्ट नों मा खालामो सेल्फ मटिभेट जादो फकास जादो पजिटिभ एटिटिउडजों थांबाय थादो कारेक्ट गाइडेन्स लादो माने रिसोर्सेसफोरखौ कालेक्ट खालामदो रेलेभेन्ट पिपोल बा सुबुंनिफ्राय बेफोरबायदि इनफरमेसनखौ कालेक्ट खालामनानै राइट टाइमाव राइट डाइरेक्सनाव थाङोब्लानो नोंखौ रावबो हमथानो हानाय नङा irrespective of medium whatever